प्रमोद बर'जों हाग्रामा सारजों दिनैसिमबो खेबसेबो जिरायहैनायनि परिबेस बानायनो हायाखै एक्सुआ टटेलि बहाय फैला BPFनि बिजाथि उइलियाम नार्जारिखौ देरहासार खालामनो BPFखौ मदद होफैनाय नुथाय 4 नं जमदुवार बियाबाव BPF दोलोखौ मोजां मोननानै BPFखौ मदद होफैयो BPF दोलोआ BTCनि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जागासिनो दं 4 नं जमदुवार बियाबाव BPF दोलोनि सांग्रांथि मेल हाग्रामा सारा सरकाराव फैनाय लोगो लोगो मोनबा गेरेन्टेड स्किमखौ बियो खामानि मावग्रोनो नागिरदों मोनसेया जाबाय लेन्ड पाट्टा एलटमेन्ट आरो मोनसेया जाबाय 100 कोटी लाइमोनफोरनि थाखाय बाहाय शुद्ध लाइमोनफ्राल' बे माने स्किमखौ अनुभव खालामनो मोनगोन जमदुवार बियाबनि मागथाइगाव प्राइमारियाव BPF दोलोनि सांग्रांथि मेल हाबाफारियाव BPF दोलोनि गसाइगाव जिल्ला आइजो आफादनि नेहाथारि मफिदा बेगम गसाइगाव जिल्ला लाइमोन गांखं आफादनि आफादगिरि नरपति ब्रह्म आरो BPF दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो बे हाबाफारियावनो हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि आसारखान्थिखौ मोजां मोननानै आरो 4 नं जमदुवार बियाबनि बिजाथि उइलियाम नार्जारिखौ देरहासार खालामनो BPF दोलोखौ मदद होफैनाय नुथाय दिनै जोङो एक्चुअली जों दाखालिनिफ्रायनो मावगासिनो दं जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव माने जोङो इउथ वमेन आरो BSU जों मोनथाम दोलोआ ज' जानानै जोंनि प्राइमारि लेभेलाव जिमानखिनि संगठनफोर दं जेनेबा पेरेन्ट दं इउथ दं वमेन दं BSU लोगोसे सेल गासिखौबो लाजोबनानै जों प्राइमारि गिदिंदों जोंहा मोनसे माने माबा दङ हाग्रामा सारा सरकाराव फैनाय लोगो लोगो मोनबा गेरेन्टेड स्किमखौ बियो खामानि मावग्रोनो नागिरदों मोनसेया जाबाय लेन्ड पाट्टा एलटमेन्ट आरो मोनसेया जाबाय 100 कोटी लाइमोनफोरनि थाखाय बाहाय शुद्ध लाइमोनफ्राल' बे माने स्किमखौ अनुभव खालामनो मोनगोन आरो लोगोसे बिनि उनाव दं जोंहा माने 40 कोटी बे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माने 25,000 करिया मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो होनायनि बाहाय 40 कोटी आरो इन जेनेरेलि माने इक'नमिकेलि उइक सेक्सन थारमाने आर्थिक दुर्बल व्यक्तिफोरनो जाहाथे माने IBS माने स्किम बानायनानै जाहाथे बिदिनो 10,000 बा 15,000 25,000 बे रोखोमनि स्किम बानायनानै होनाय आरो लोगोसे एकदम बृद्ध बोराय बुरि मावनो हायै व्यक्ति सोरबा न'खराव माने खामायग्रा गैयै बेफोरबायदि व्यक्तिनो 10 कोटी बाजेट बानायनाय जादों बेफोरखौबो होनो थाखाय माने जाहाथे जोंनि वार्कारफ्रा सासेबो ओरैनो जिरायनानै थायाबालानो जाहाथे खामानि मावो आरो बे जे 5टा गेरेन्टि जि दं 5टा गेरेन्टि स्किम जि दं हाग्रामा सारनि बेखौबो जाहाथे भग खालामनो हायो जाहाथे खुनु कर्मिया जाहाथे उन्दुनानै थाया बा मोनथियाबालानो थाया बे जिनिसखौ जाग्रत खालामनो थाखाय जों प्राइमारि हाबदों जों मथथे दिनैसिम 5 बोसोरा फ्राय जोब्बायानो 1-1.5 माससोल'सै बावहाय जों इउपिपिएल सरकारखौ खुनु पत्ते लाइमोनफोरनि थाखाय माबा मोनसे मावनाय जों नुवाखै आरो जों मोनसे जिनिसखौ जोंहा मोनसे माबा दंमोन BTC समाव हाग्रामा सारनि समाव बे जोंनि मानसिफ्रानो ठिकादारानो जा बा माबा मोनसे बिजनेस खालामनायानो जा जोंनि मानसिया मावनानै जादोंमोन आरो दिनैनि दिनाव बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा फैनानै जोंनि जायगायाव माने डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ मावफैदों खुनु लाइमोना बाहाय खुनु माने रेजिस्ट्रेसन खालामनानै माने माबा मोनसे खामानि मावनानै लाइमोनफ्राबो भग खालामनो मोनाखै गतिके लाइमोननि थाखाय खामानि मावनाय जेबो नुवाखै साख्रियाबो नै दाखालिसो हाखु दाखु माने CSP एडप कमिटि दालाबायनानै बे रोखोमनि माने दासो इन्डिं टाइमाव साख्रि होलाबायनाय मोनसे दौ फैसा थाखा लानानै बे रोखोमनि
मोनसे माबा खालामफैदों गतिके खुनु लाइमोनफोरनि थाखायानो जा खुनु बिटिसि बासिनि थाखाय मोजां मावनाय डेभेलपमेन्ट खामानि मावनाय जों नुवाखै लामा दोंसे मावनाय नुवाखै माने दालां गंसे बानायनाय नुवाखै जेबो नुवाखै दा गतिके बिसिनि सरकारा नै समायाबो जोबफैबाय गतिके बिसोर जेबो बिटिसिनि थाखाय मावनो हायाखै आरो बिटिआर होननाय नामाकरणखौ बिथांमोना मिटिं दावथिङाव बुङो खिन्थु लिखित आकारिथ' खुनु बिटिआर लिरनाय गैया जों बिटिसि होननानै मिथिगौ गतिके बेखिनि बिसिनि दलनि थाखाय बा बिसोरदि सरकार दानायाव जोंहा जेबो मोनबो लाब जायाखै बरंस माने बिटिसि बासिया खहासो जादों आरोखि बे राजनितिक माबाया ओरैबायदिसो जादों आं जेखौ मिथिगौ जाय मानसिखौ बिथांमोनहा ज' जानायनि नामाव लेङैजेनदोंमोन जेनेबा रबिराम नार्जारि माने बिथांनिफ्राय जों मोनथिनाय जेरोखोम सत्य खोथा बिथांमोनहा लिडारसो नागिरहैदोंमोन खिन्थु गावसिनि लिडार जानो लिडार क्राइसिस दङ नोंखौ जों गोदोनिफ्राय लिडार बानायखायो सानखायो गतिके जोंनि लिडार जाहैदों होननानैसो लेंदोंमोन नाथाय बिथाङा बुंदों जे आं जेराव खामानि मावदों आं बेखौनो कम्फर्ट मोननानै दं आं बेनि थाखाय माबा गैया खिन्थु दिनैनि दिनाव एबसुहा जेबो खामानि मावनांगौ गैला रायजो बिनायनि हाबाफारिबो गैला गतिके जाथिखौ एक खालामनानै राजनितिक भाबै एकत्रिकरन जानानै जाहाथे बिटिसिआव सोलिनो हायो बे जिनिसखौ हायोब्ला माव होनना बुंनायखौ बे आवगायदोंमोन थिग खिन्थु बिसिनि गेजेरावनो खुनु मिलायलायनाय गैया माने जोंनिखौसो बदनाम होगासिनो दं हाग्रामा सारखौ जे हाग्रामा सारनि थाखायनो खौसेया जायाखै मायाखै बे खोथाखौ बुंदों खिन्थु हाग्रामा सारा जेब्लानाखि बे प्रस्ताबा फैयो तखननो हाग्रामा सारा मोनसे कन्डिसन होदोंमोन जे नोंसोर नांगौबा बे एलायन्सखौ गारना फैदो जों नांगौ 20ता राननानै गेलेगोन दिनैसिमबो बे प्रस्ताब होदों खिन्थु प्रमद बर'जों हाग्रामा सारजों दिनैसिमबो खेबसेबो जिरायहैनायनि परिबेस बानायनो हायाखै एबसुआ टटेलि बेवहाय फैला